जों दायो बाक्सायाव दंफैयो डिउटिया दायो जोंहा सम जाबाय साननि 12टा जाबाय टाइम बा टाइम ओंखाम होयो दायो बोरैहाय लाइन जानांगौ जायो बयबो दायो ओंखाम जाजोबसिगोन लाइनाव गासिबो थांजोबसिगोन ओंखाम जानो बोरैहाय ओंखाम जायो एसे नायलांबाय थाबानो जाबाय डिफेन्सनि मानसिफोरा बोरैहाय ओंखामखौ लाइनाव थानानै जानांगौ जायो बेदरा बेसेबांबा बुरजा नैबे दालि ओंखाम दंजोबो आरो बिदि लाइन जानानै सासे ओंखाम लालाङो आरो नायलांबाय थादो ओइ मानि थाखाय लाइन जादों नों बुं माहाय ओंखाम जानो ना सानबेसे मोनजायाखै मोनजागासिनो ना आरो लाइनाव दोना अन्यथ' बिराद गोजानलै माथो लाइना बहुत गोजान दिनै बयलार ना ओइ बरुवा কিহৰ লাইন হৈছে ৰে খানা খানা না আমাৰ ডেকা লাইনত আছে না মালটোতো থাকেই আৰু সদায় আৰু কি ক'ম আৰু এইটো খাব আৰু লগত লৈ আছো মাল আজি ভোক লাগছে বহুত ওখাম খুইবাই আজি ওখাম খুইবাই না খুইবাই না